गाइस आं नोंथांमोन बयखौबो गिबियावनो आंनि बे केबाग्लारिनि इउटुब चेनेलनिफ्राय बरायहरग्रोबाय आरो नोंथांमोन बयखौबो आसा खालामदों मोजाङैनो दों होननानै आङो दायो सफैबाय मोनसे गामियावहाय आरो बेयाव खुसेर आबादखौ माबायदि खालामनाय जायो आं बेखौ नोंथांमोननि एसे देखायनो नागिरदों आरो आं बे खुसेर बागाननिफ्रायनो माने बिधानखौ लांनोसै आरोना आंबो खुसेर गायनो नागिरदों बे हिसाबै माने खुसेरखौ नोंथांमोननो देखायनोसै आङो नै खुसेरफ्रा बिराद मोजां मोजां जाखादों आरो नै बेबायदि माने बे खुसेरखौ आङो माने लांनानै गायहैनो नागिरदों गिदिर खुसेरखानि मोजांखा बेफोरो नै एकदम गिदिर गोजोखा बे खुसेर बारिया बेयो जाबाय माने उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो दोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि हाबिगाव होननाय मोनसे गामियाव दोङो बे गामियाव आं सफैबाय दायो नै नायदो आरो नोंथांमोनाबो जुदि बायसान्स माब्लाबा खुसेर आबाद जुदि मावनो इसाबाला नोंथांमोना फैनानै लांफै जागोन जेवबाबो आरो आबादखौ माबायदि खालामनांगौ आं नोंथांमोननो देखायलांगोन दायो नै बेफोर खुसेर मोनसे माने फुलि गायबानो माने बुहुत गोजौ ओंखारो आरोना नै खैबाता ओंखारो 10-12 दालसो ओंखारगोन आरोना बोसोरसेयावहाय मोनगोन नोंथांमोना जुदि आबादखौ खालामोब्ला नै आयदा आङो सिगांबाय थानोसै माबायदिखौ फुलि बनायनांगौ बेखौ माबायदिखौ गायनांगौ आं बेखौ नोंथांनो देखायनोसै नै दै नै नायदो बिराद मोजांखा बेफोरनि नै गिदिर गिदिर जाखादों आरोना मोजांखा नै बेफोरो गोजा देग्लाय माने दा दैज्लाङावहाय पुरा फानजोबनो हागोन आरोना नै बेयावहाय लर दङ आरोना बे मोनसे लर बे लरनि गेजेराव माने 5 फुट जानांगोन आरोना 5 फुटनि गेजेराव माने खुसेरखौ गायनांगोन नङाबाला माने नोङो बिथाखौ खोनो हानाय नङा बिराद गोजौ जाखायो आरोना नै माने साग्लोबजोबो बिथिं नांजोबखायो ओंखायनो माने एसे लरखौ गिदिर खालामनांगोन आरोना बिदि नङाबाला नोङो खामानिखौ मावनो हानाय नङा साफा खालामनो हानाय नङा आरोना बेनिखायनो माने एसे लरखौ माने 5 फुट होथारनांगोन 5 फुट होआबाला नों गावनो खस्थ' मोनगोन आरो हाजिराफोराबो मावनाय नङा आरोना खस्थ' मोनबोला बौज्रिदोना बिनि बिलाइया बिराद माने दाहार दङ नै नायदो एकदम गोजौ जिबायदि गिदिर खुसेर जाखादों नै आं आरो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै नायलांबाय थादो आरो नोंथांमोना जुदि आंनि बे केबाग्लारि इनि इउटुब चेनेलखौ जुदि साबसक्राइब खालामना लादो नोंथांमोननो मोजां कन्टेन्ट्सफोरखौ आङो लाबोना होनो हानाय बायदि बेफोर गासैबो नै रायजोफोर माने आङो थाब ससे फैबाय आरो जानोसै दायो ना एकदम गुरैखा बरिया नांखायो आहा tamam गोदैखा हमायसै बेखौ आं सेफायनोमोन ओरैनो बायसोयो नै नुबाय एकदम सलिडखा जानो थाखाय बिराद गोदै फैबाय आङो लामायावहाय जिङावहाय मेंबाय आरोना बेनो बारिया तामाम गिदिर थबस्र' सेफायनो हायो जानोबो जि गोदैखा मोजांखा नै आं दायो सफैबाय बिधानाव नै सफैबाय जोंनिया लोगोफोरा एकदम मावगासिनो खामानिखौ नै पुरा 100% ओंखारखादों ना माबाया फुलिया नै बिदि जानांगोन आरो माने बाराद्राय गोराखौ लानो नाङा रायजोफोर माने गोरलैखौसो माने दानदों माने गोरलैया जेब्लायबो माने फेंखा ओंखारो आरोना नै आं खिन्थानोसै नै बेफोरो फेंखा जागोन आरोना बिनि फेंखागोन ओंखायनो गोरलैखौ माने दाननो गोनां जादों आरोना बेयावहाय आङो रायजोफोर 1500 माने फुलि आं लादों नै सानगासिनो दसेनि उनाव माने माबानोसै गारियाव थिखांसै आरोना नै एकदम मोनसे बान्डोलावहाय 50 दं नामा ने 50 खाबाय ओमफ्राय नै आरो सासे दानगासिनो जोंनिया मालिकआ बेनो एकदम सलिड खेथियाव जोंफ्रा बियो नै जोंफ्रा जितेन बेयो जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हाबिगाव गामियाव दोङो बिनि बे खुसेर बारियाहाय जुदि सोरबाफोर बिधानखौ नांगौबोला बेखौ कन्टेक्ट खालामनो हागोन बिथाङा माने बिधानखौ हरनो हायो आरो बियो देग्लाय माने बुहुत फानबाय बेबायदिनो आरो दायो माने बिदिनो हरगासिनो दोङो आं बिनि बागानावनो फैनानै लांफैबाय आरोना ओमफ्राय जितेन देग्लाय नोङो खै कुइन्टेल फानखो ओरैनो बे बागाननिफ्राय फाननाया 200 कुइन्टेल नै दानाबा 200 कुइन्टेलनो कुइन्टेलावहाय 1500 ने कुइन्टेलाव 1500 1200-1500नो बिदिनो 200 कुइन्टेल फानहरबाय बिथाङा बिराद मोजां आबाद मावो बियो बे आरो माने खुसेर आबादखौ माने दायो गारनो हाथ'वा मानो होनबोला बियो खुसेरजोंनो माने सोलिदों आरोना गथ' गथाय फोरोंहोदों आरो बियो टाउनावसो थायो बेबायदि आरोना नै
दायो बेयो आंनि माने बिधाननि थाखायनो दानगासिनो दङ बिधानखौथ' बारा गोराखौ नाङा गोरलै गोरलैखौसो नांगोन ना गोरलै गोरलैखौसो माने दानो आरो ना बिधाननि थाखाय बिदि नै नायदो गाइस रायजोफोर आङो आरो नोंथांमोननो देखायगासिनो दङ माबायदि गायनांगौ दायो आङो बेखौ लाना थांनानै एसे खिथिबावगोन गारियाव थिखांनानै माबायदिहै गायगोन माबायदि प्रसेसआव थांगोन मा दावाइ होनांगौ मा हासार होनांगौ बेखौ आङो देखायलांबाय थानोसै नोंथांमोनाबो जुदि इसाबालाय एसे कमेन्ट होदो आरो ना कमेन्ट हरदो आं गासैबो फारि फारि खिथिलांबाय थानोसै बान्दोल बान्दोल खालामजोब्बाय नै रायजोफोर आङो दसे उनावनो गारिया फैसिगोन गारियाव थिखांनोसै आरो ना बोरिया बनायखाबाय सिन्था गैला आरो ग्रोब दिन्नांगोन आरो बेखौ माने उदाय मुदाय खालामनाङा बिनि फेंखाया जुदि बायबाला खिन्थु गजाल ओंखारनाय नङा आरो ना फेंखा ओंखारनाय नङा बेनिखायनो बे जोलैखौहाय एसे मोजाङै हाबुदान लांनांगोन आरो मोजाङै खानांगोन आरो ना नै आं एकदम माने अननानै खादों आरो ना अननानै खादों बेखौ अनाबाला खिन्थु बिनि फेंखाया बायबाला ओंखारनाय नङा दानगासिनो नै आं एसे खिथिनोसै दाननायखौ नै बेफोरबायदिखौ दानजागोन आरो बेयो गोरलै आरो ना एसे गोरलै बे गोरलैखौ दाननांगोन दाननानै जोबखाबाय थिं बेफोर माने 100% माने रज'गोन आरो ना साक साक दानदोंना नायदो नै दानाबा गारियाबो सफैबाय बेलाय गारियाव थिखांगासिनो दङ आरो नायोना बिधाना बेनो बेटारि गारियाव थिखांनोसै मोननै जागोन बेटारि गारिया मोनसे सफैबावगोन मोनसेयाव हानाय नङा मानो होनब्ला बिराद उजनखा आरोना बिराद ओलोदखा बाङायावनो बेयाव माने बिदि थानायखायनो उजन आरोना हाया जानला मानला थिखांनो बे बान्दोलावनो मिनिमाम माने 30 केजिसो दङ नै जोंफ्रा लदाया होथारदों होखायो खामानि मावनाया जानला मोनला नङा दोंखौ नै माने 30टा बान्दोल जाहैबाय 30टा बान्दोलाव 15टा थिखांनोसै बेवहाय 15टा आरो मोनसे गारि फैबावगोन बेटारि गारि 15टा थिखांनोसै आं दानाबा दाननोसै बेखौ जानांगौ आरो ना जानायनि दानबाय नै बेखौ मोनसे नै बेखौ नायदो बिराद उजन जाखायो आरो ना ओंखायनो माने बे आबादखौ मावबाला एसे फैदा जायो आरो ना माने एसेयावनो कुइन्टेल हिसाब हरबाला माने कुइन्टेल मोनसे माने 40 दाल 30 दालावनो जायो आरो ना बेनिखायनो बे आबादखौ मावनांगौ हायोबा नै रायजोफोर औ दामा मुलुगखा উঠছে আমার খুড়া এসে বাড়ির